हेलो लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिजि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दङ आरो लोगोसे नोंथांमोनहा भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामगोन होननानै। थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे खोथाखौ सोंथि खालामनो लुबैदों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनावहाय। बेनो जाहैबाय आथिखालाव जोंहा ससियेल मिडियाफोरावबो गोबां ट्रेन्डिं जागासिनो दङ बा ससियेल मिडियाफोरावहाय गोबां गोसारगासिनो दङ। दिनै बियो थारैनो जाथावना ना जाथावै आरो बियो माब्रैहाय जादों बिनि सायावनो आं दिनै नोंथांमोनजों सोंथि खालामनो बा रायज्लायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों लोगोफोर। बेनो जाहैबाय जोंहा आथिखालाव जोंनि बर' बिजोङावहाय जा सोलिनानै दङ माने नोंथांमोना हयथ' गुबुननि चेनेलफोराव बा इउटुबावहाय नुखाबाय जानो हागौ बा ससियेल मिडियायाव नुखाबाय जानो हागौ, अब्लाबो नुखादोंब्लाबो आं नोंथांमोनजों एसे रायज्लायनो होननानै नोंथांमोनजों एसे सोंनाय फिननाय लानो बा नोंथांमोननि बुजिनायखौ मिथिनानै लानो होननानै आङो बे भिडिअखौ खालामदों आरोखि। दा बेनो जाहैबाय लोगोफोर जोंहा जोंनि बर' बिजोङाव गोदानै दा गोदान खिताब ओंखारगासिनो दं बा फरा ओंखारगासिनो दं जायफोर गथ'फोरनि थाखाय एलपि स्कुलावहाय माने मा होनो सोदोबफोरा जों खोनाफेरै जों मिथिफेरै जों फरायबोनो मोनै सोदोबखौ आं खोनानाय बायदि मोनदों। बिनि थाखायनो आं बेखौ नोंथांमोनाव सोंथि खालामनो लुबैदों जे नोंथांमोनहा माब्लाबा बे सोदोबखौहाय फरायबोनो मोनबायमोन नामा बा बे सोदोबा जोंनि बर' हारि बा बर' रावआव दंखायोमोन नामा? आंनि सोंनाया बे रायजोफोर। दा नोंथांमोना जुदि दंखायोब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों नोंगौ दंखायोमोन बेफोरखौ खोन्थाहर, नाथाय आं मिथियैलाय आं बेखौ सोंनो लुबैदों। थ' बेनो जाहैबाय दिनैनि समावहाय जों नुदों थाइजौखौ माने जोंनि दा गथ'फोरनि फरा बिजाबावहाय आइ होननांगौ होननानै। थाइजौआ आइ, बिनिफ्राय ओंखाम संग्रा न'खौ मा होनो फइसिं, बिनिफ्राय हाथरखिखौ थगर, बिनिफ्राय मा होनो दाउब'खौ बरफ, बिनिफ्राय जायख्लंखौ रयना, बिनिफ्राय एन्जर एंगिनि फिसाखौ निंनि। दा बेफोरबादि सोदोब थ' लोगोफोर बे सोदोबा सिगाङावनो दंखायोमोन ना गैखायामोन आंथ' मिथिया, नाथाय आं जेब्लानिफ्राय फरायबोनो मोनदों नाथाय आं बै समाव आं मोनबोआखै बे सोदोबखौ, आं फरायनोबो मोनाखै। दा बिनि थाखायनो आं नोंथांमोनाव माखासे सोंथि खालामनानै दिनैहाय नोंथांमोनाव सोंनाय जाबाय आरोखि। थ' रायजोफोर नोंथांमोनहा बे सोदोबखौ सोनायाव साबजाथाव मोनदों ना साबजाथावाखै मोनदों? दा नोंथांमोना बेखौ कमेन्टआव लिरहर। दा बेनो लोगोफोर आं बेखौसो बुंनो नागिरदों दिनैहाय, माने जोंनि बर' बिजोंखौ गुलुं गुजुं खालामनो बा जोंनि बर' बिजोंखौ थेर बेथेर खालामनो बा जोंनि बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि माखासे खैसारजों माखासे मा होनो कौशलजों बेखौ बेबादि सोलाय सोल' सोदोब खालामदों बा सोसन सोब्र' सोदोब खालामदों होननानैसो आं दिनैनि समाव साननानै लादों, आंनि प्रेक्टिकेलि मोनदांनायजों बा पार्सनेलि आं साननाया आरोखि। मानोना जोंनि बर' बिजोंखौ जों दिनैनि समावहाय नुनो मोनदों जे जोबलांनायनि लामायावसो फैगासिनो दं। नाथाय आं बेखौनो दिनैहाय माखासे गेदेर गोलावफोरखौ खावलायनो लुबैदों जे बा आङो गिदिर गोलावफोरनावबो सोंनो लुबैदों जे बे सोदोबाथ' सिगां जोङो जेब्ला फरायदोंमोन अब्लाथ' जों मोनबोआखै नालाय, दिनैनि समावहाय बे जोंनि गेदेर गोलावफोरनिनो माखासे बानायनानै हरनाय सोदोब ना बले गोदो जोंनि बर' आबै आबौनिफ्रायनो बे सोदोबा दंखायोमोन? आंनि बे मोनसे सोंलु। थ' लोगोफोर आं सानो दिनैनि समावहाय बियो खुनु जोंनि बर' हारिनि राव नङा बा बर' हारिनि सोदोब नङा होननानैसो आं दिनै आंनि पार्सनेलि साननायावहाय बिदि मोनदों आरोखि। थ' आं बेखौनो बुंगोन जुदि बियो जुदि थारैनो गोदोनिफ्राय गैमारामोनब्ला सोदोबा, आरो गोदोनिफ्राय जुदि बे सोदोबा दंमोनब्ला सिगाङाव मानो सोआखै?
दिनैनि समावहाय जों बुंनो थाङोब्ला जोंनि बर' बिजोंजों फरायनानैनो गोबां डक्टरेट टाइटेल लानो हालायनाय बा गोबां लेक्सारार प्रफेसर प्रिन्सिपाल जानो हानाय आईएएस अफिसार जानो हानाय एपीएस जानो हानाय बा आईएएस जानो हानाय गोबां माने बर' बिजोंजोंनो फरायनानै बिथांमोना गिदिर गिदिर साख्रि मावबोबाय। दा बेखौनो आं सोंनो लुबैदों बिथांमोननावबो जायफोर बिथांमोना बेबायदि गिदिर गिदिर साख्रि मोनबोबाय बा गोबां माने गिदिर गिदिर लाइनावहाय फरायनानै साख्रि मोनैखौनो लादों मोनाखैबो जानो हागौ सोरबाया, नाथाय थेवबोथ' फरायनानै गोबां डिग्री बारलांबाय नङा होमबा, गोबां थाखो बारलांबाय। दा दिनै बिथांमोनहा बे सोदोबखौ मोनबोदोंमोन नामा बा बिथांमोना बे सोदोबखौ मिथियो नामा, आंना सोंलुआ बे। थ' लोगोफोर आं सानो दिनैनि समावहाय थारैनो बे भाषाया बा बे सोदोबा जोंनि बर'नि नङा होननानैसो। बेनिखायनो आं दिनैहाय माखासे क्लियारिफिकेशनखौ लुबैगोन जे जोंहा बर' साहित्य सभा दङ, जोंनिनो माहारियारि आफाद दङ, एबसु दङ, बनसु दङ, बिएसइउ दङ। दिनै बिथांमोनहा बे सोदोबनि थाखाय मानो क्लियारिफिकेशन होआखै बा बेबायदि जासिगोन लेखाया बेखौ मानो क्लियारिफिकेशन होआखैमोन सिगाङाव। दिनैहाय फरायसाफोरनो उन्दै उन्दै गथ'फोरनो एलपि स्कुलाव फोरोंनाय समावसो दिनै सोरबा फोरोंगिरियाबो मिथिबाय बा सोरबा रायजो राजायाबो मिथिबाय बा सोरबा गथ'आबो दिनै मिथिबाय। अब्ला सोरबा जोंनिफ्रायनो जोंनि माखासे बर' हारिनिफ्रायनो सोरबा गोरों गोरायानो बे सोदोबखौ बानायनानै हरदों नामा, सन्देहआ आंना बे। बिनिफ्राय जुदि जोंनि बर' साहित्य सभानिफ्रायनो सोदोब नागिरनानै हरदों बा एबसुनिफ्रायनो सोदोब नागिरनानै हरदोंब्ला बेथ' क्लियारिफिकेशन थाथारनांगौमोन। बे मोनसे गोनो गोथो। न' डाउट हरबायानो नाथाय हरनायनि सिगांसो जोङो क्लियारिफिकेशनखौ मोननांगौमोन, मानो मोनाखै। दिनै बेखायनो आङो खावलायनो लुबैदों जोंहा माहारियारि आफाद एबसुनि मानव गेदेर गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसे जोंहा बर' साहित्य सभानि मानव गेदेर गोजौ लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मोनफ्रोमबो माहारियारि आफाद बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे थारैनो जुदि बियो बर'नि सोदोब होननानैनो सोथारमारदोंब्ला बेखौ एसे क्लियारिफिकेशन होनांगौ आरो थारैनो बे सोदोबा गोदोनिफ्रायनो दंखायोमोन बा बेखौ गोदोनिफ्रायनो दंखायो होननानै बेखौ क्लियारिफिकेशन होनांगौ होननानै आं दिनै बुंजानो लुबैदों बा क्लियारिफिकेशन मोनजानो लुबैदों रायजोफोर। ना नोंथांमोना मा होनो? दिनै जोङो दिनै गोदान गाबोन गोदान समफोर गोदान जुदि सोदोबा बेफोरबायदि सोलायलांबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलै गथ'फ्रा मा सोलोंलांगोन बा मा रोंलांगोन? दिनै सोदोबफ्रानो गोदान गोदान फैगासिनो दङ लेखा फरायाव। दिनै फोरोंगिरिफ्रानो बेफोरबायदि सोदोबखौ मोनबोआखैमोन, बिथांमोना मा होननानै फोरोंलांगोन दे बुंनायसाय। थ' दिनै जोबोद दुखुनांथाव, जोङो जुदि थाइजौखौ आइ होननानै जुदि बाहायनांगौबा बुंनांगौबा जोङो बिमाखौ मा बुंगोन दानिया? आइ होननानै जोङो बिमाखौ गाबज्रियो। जोनोम जाजेननायनिफ्राय जों आइखौनो सोलोंजेनो, खुगायाव जोंनो रायज्लायो, आइयानो फैगोरो जोंनो, आइ आफा बेनो जोंनो फैगोरो। अब्ला आइखौ मा होनगोन थाइजौखौ जुदि आइ होनोब्ला? सोंथिया बे आंना। जोङो जेब्लानिफ्राय जोनोम जादों अब्लानिफ्रायनो जों नुबोदों संग्रा न'खौ ओंखाम संग्रा न'खौनो होनो। दिनै ओंखाम संग्रा न'खौ फइसिं होनो। अब्ला जोङो बेखौ बोरैहाय फोथायनो? आं सानो बे सोदोबखौ एंगारनांगौ, बे सोदोबखौ सोनो मोना। बे सोदोबा खुनु जोंनि जातिनि बा हारिनि खुनु सोदोब नङा आरो बेहाय सोरनिबा खायदा कौशल दङ। जोंनि बर' जातिनि बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि माखासे खैसार दङ होननानैसो आं दिनैनि समाव बुंगोन। आरो बाहाय सोरबा जुदि जोंनि बर' हारिनि बर' जातिनि बाहाय गिदिर गोलावनि लोब्बा दङबा बिथांखौ थाबैनो जोंनि माहारियारि आफादा तदन्त लानांगौ आरो जोंनि बे बर' साहित्य सभानिफ्रायबो बेखौ माखासे नायबिजिरनांगौ होननानै आं दिनैनि समाव खावलायगोन बा बुंगोन। थ' बियो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर। जोंनि बर' बिजोङा दिनै जोबनायनिफ्राय जोबनाय बेबायदि मोनसे लामायावसो फैगासिनो दङ। बर' बिजोंखौ नाख्रेबनानै माखासे फोजोबस्रांनाय बेबादि माबायावसो फैगासिनो दं। दिनै
बेबादि जुदि जोंनि बर' फरायसालिफोरा जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा जुदि बेबायदि जानांगौब्ला जोंनि इयुननि माखासे जोलैनि मानसिफोरा खुनु जोंनि बर' बिजों स्कुलावनो फरायसालियावनो सोनाय नंला रायजोफोर मिथिबायना गोबां आथिखालावहाय प्राइभेट स्कुल दंसै इंलिश मिडियाम दंसै हिन्दी मिडियाम दंसै असमिया मिडियाम दंसै बेफोरावनो सोगोन दिनै बर'आव दिनै बे बोसोराव फरायबा बे बोसोराव सोदोबा आलादा जायो बै बोसोराव फरायबा बै बोसोरनि सोदोबा आलादा जायो अब्ला जोङो फिउचारखौ मा लामाजों दैदेनलांनो नागिरदों आंथ' दिनै बुंगोन प्रेक्टिकेलि आंनि डाउटआव बियो खुनु जोंनि सोदोब नङा जोंनि सोदोब बर' हारिनि सोदोब जानो हाया आरो बेखौ जोंनि बर' जाथि बा रायजो राजायाबो गनायनानै लानाय नङा होननानैसो आंहा मोनसे डाउट दङ आरो दिनैनि समाव बे सोदोबा बाहायजानोबो नाङा होननानै आंनि प्रेक्टिकेलि आंनि माइन्डजों आं बुंगोन आरोखि स' लोगोफोर भिडिअआ गोलाव जाबाय आं बेखौनो नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादोंमोन सोंथि खालामनो होननानै थ' रायजोफोर जेसे हागौ एसे नोंथांमोना नोंथांमोननि माइन्डजों नोंथांमोननि साननायजों अननानै फोरमायहर कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोनहा मा सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअआ गोलाव जाबाय स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि